आंना देहाया बारा मोजां नङा दा हासबेन्डआ माबासो एकदम मोजां नङा आरो लोगोफोर देहाया माथोखौ बोरैबा खोनालायदों खोमा नोंथांमोना एसे बेलेगनो खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय जोङो दिनैहाय थांफिननो नागिरबाय आरोना न'आवहा आरो जोंहा आइयाबो लोमजादोंनो मैया खोन्थाहरदों ओमफ्राय दा ओंखायनो थांसै आरोना बिब'खौलाय गालांनो बादोंमोन थांनो बादोंमोन बाय बाय चिरां चिरांखौ बाय बाय जानोसै दिनैनिफ्राय आरो फैफिनगोन दाथ' अखा बोथोर नालाय अखा बोथोरफोरा थांथों फैफिनगोन जोङो मोजांनो बेरायनोबो मोनासै जोङो दैबारिनि थाखायनो थांदोंमोनबाबो फैफिननांबाय जेबो नुवासै ओरैनो फिसा फिसा बाजारफोरखौ नायनानै फैबाय आरोना ओमफ्राय दा नै जोङो थांनो ओंखारबाय नालाय फुंनि ओंखाम जागासिनो नै थांसिगोन जाखांनानै ओमफ्राय आंबो जानोसै रेडि जाखाबाय दख'ना आरि गाननानै नै नङा माने मोजां नुयो होमबासो कालारखौ अमा बेदर दाउदै अमलेट ओमफ्राय आंना नै दाउ इखिंजा दाउदै अमलेट ओमफ्राय नैयाव दालि दङ दालिखौ रावबो जायासै बिसोरो सोमजानासो जाबाय सानैबो नै इबो सोमजानासो जाबाय सोमजाना जानो मोजां मोनो ना फुङाव बाबनो दै गुसु नांगौ ना नांगौमोन लाबोनो लायाखै आं नायलाय बेसे जाखो टाइम नायलाय मबाइलाबो आंहा गालां जानो गिथारो 8:23 dahil dyan 23 दे आंहा बिमानाव जोब्बाय ओंखामखौ fungah exercise kan aku bilang kan kok बाबु थांनांगौमोन आं सिल' karena जानोसै lu kok kayak थांनाय नङा ओइ गोजौआव मोनसेखौ फोनगोन नोंबा मोसौखौ गाखिलायला दे आब' टाइम जाबाय lo sampai dong थायो बिलाथि ओइ गोजा गोजाया ओइसिम थांसै लामासे मा होनदो बाय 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 थादो गेदेरफोरबो होननो रोङा थादो गेदेरफोरबो होननो रोङा आङो दाखालि बिजनिनिफ्राय फैनायनिफ्रायनो भिडिअखौ बानायनो मोनाखैमोन आरोना फैनानै ओरैबायदि नै दायो गगा मोननाय ओमफ्राय आरो गारामा सानाय माने दै सोलायनानै लोंनाय जाबाय नालाय ओमफ्राय दा नै आङो बेलासिनासो भिडिअखौ बानायबाय आरो बे दानि एसे आगोलाव नोंथांमोना नायनाया बे दाखालि बावै जों फैनायनिनो आरोना इदिनखालि आं भिडिअ लादोंमोन नालाय ओमफ्राय नै दायो आङो दिनैसो भिडिअ बानायनो मोनबाय आरोना बिराद गगा मोनदों दै सोलायनानै लोंबाय ओमफ्राय आरो दै सोलायनाय माने इदिनो एसे थान्दा बुस्थुफोर जाबाय थाबाबो आंहा जायो न'आव फैनानै बुट माबा माबि जाबाय थानाय जाबायना गोथां इदिबाबो जायो आंहा एकदम मोजां नङा आरो लोगोफोर देहाया माथोखौ बोरैबा खोनालायदों खोमा नोंथांमोना एसे बेलेगनो गगा मोनबा बेलेग जायोना
गगा मोननायल'बा बेलेग खोथा गगा मोननायल' नङा आरोना गारामा सानाय ओमफ्राय एसे गुजुगासिनोबो थेवबो गगा मोननाया बांसिन आरो बेसे गुंग्राय हुगारनो मोजां नङा देहाया एकदमबारे गोलावखौसो हेबनो लुबैयो आं खानायखौ ओमफ्राय नै खानायखौ सोलाय हेबगासिनो बिमाया खानायखौ हानायनि रायगासिनो आंखो खानाया गोलावमोन ना आंना सिगाङावहाय ओमफ्राय दा सोलाय हेबबाथाय फिसासा टपिपि नुयो बांद्राय मोजां नुवा ओमफ्राय आरो जोंहा बिमायाबो लोमजादोंमोन ओंखायनो आथुर फैब्रबनांदों ओमफ्राय दालाय हामबाय आरोना एसे लोमजाखाज्रो जादोंमोन ओमफ्राय हामबाय दा गगा मोनदोंबोमोनबो खोमा ना मायाबो गगा मोननाय ओमफ्राय एसे लोमजाखाज्रो जादोंमोन आरोना मायाबो ओमफ्राय दा हामबाय माया हामनानै आरो दा नै आङो फैनानै गगा मोननायानो मोननाय माने एकदम मोजां नङा आरोना देहाया लोगोफोर थेवबाबो बानायबाय भिडिअ खान्थाल सिङाव जिरायगासिनो जोङो थिंजा बेकग्राउन्डखौ बोरै नुदों बेयो जोंहा मोसौ दङ नालाय मोसौनि थाखाय जिगाब दङना बेयाव ओमफ्राय बिदि खोबना दोनाबा बाहेरा न'थ' गैया नालाय जोंहा बिदि खोबना दोनाबा सिगोन ना जिगाबा ओंखायनो माने प्लास्टिकजों मोजांनो खोबना दोनदों आरोना आयौ बेखिनिया मा जाखो ओमफ्राय बेखिनिया खानाया थारमाने गुदिना रोजा ओमफ्राय बिजौआव स्लेट नालाय ओमफ्राय नोंथांमोना बिरादनो कमेन्ट खालामगासिनो आरोना आंखो थांबाय नामा आब' होननानै आङो दाखालिनो फैदों आरोना इनि सिगाङाव कमेन्ट खालामनायफोरावथ' आं बहुदखौनो रिप्लाइ खालामदो दङ थांथ'वाखै आब'मोननावनो होननानै ओमफ्राय दा फैबाय आरोना न'आव साननै जाफैबाय ओमफ्राय बेखिनियानो आरो बिमाया एकदम ख्लाव जाहरबाय थायोना जोंहा थाब फै होननानै बिनिखायनो फैनो गोनां जाबाय आरोना मानसि थाबा जोंहा न'आवबो रावबो गैया जाहैबाय नालाय बिनिखायनो आरोना उपाय गैया ओमफ्राय जि मोजां नुखादों जोंहा बिमाखौ फट' लानि मोनसे फट' लाग्रोनो दै जोङो नङा फट'बो लानोसै ओमफ्राय बे भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै आंना देहाया बारा मोजां नङा दा हासबेन्डआ माबासो फुदुंनो नागिरदों मा होनो बेखौ ओइ जानाय थावखौ फुरा गन्थङाव सोनो नागिरदों सामब्राम गुफुर सिफ्लेनानै सामब्राम गुफुरजों ओमफ्राय ओरै मोनामसु होयो आरोना दा आंनोबो हासबेन्डआ जानाय थावखौनो फुदुंनानै गन्थङाव सोना होनो नागिरगासिनो एकदम मोजां नङा आरोना बेखिनिया बोरैबा मोनजोबदो एकदमबारे गगा मोनदों नालाय उपाय गैया ओमफ्राय जोङो सानैजों फट' लानोसै ना ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै थाबैनो लोगो मोनफिनगोन लोमजाबाबो भिडिअखौ माने लोमजानाय माने गगा मोननायजोंनो एसे लोमजाखाज्रो मोनदों आरोना एकदमबारे गगा मोनबा हाथारा आं थानो गुंग्राय गारबाय थानांगौ गारथारनो लुगैबायसो आं हाथारलासो ओमफ्राय फोजोबनोसै आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ बयखौबो थाबैनो लोगो मोनफिनगोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानो बाय बाय बयनिसिमबो